चिरां जिल्ला बिजनी इउ.एन.एक फरायसालिया आगु रंजालि बैसागु फोरबो खुंफुंदों। हारिनि हारिमुखौ बुहुमाव मिथिसार होनो आरो गोजौ फारसे लांनांगौनि नोजोरजों चिरां जिल्ला सिङाव थानाय बिजनी इउ.एन.एक फरायसालिया आगु बैसागु फोरबो खुंफुंदों। बे आगु रंजालि बैसागु फोरबो खुंफुंनायनिनो हाबाफारि बादियै फोरोंगिरि, दिथागिरि आरो फरायसा बिथांमोनखौ जथायै लाफानानै फुंबिलि समाव गोजोननि फिरफिला बिरहोनाय, बड'फानि सावगारियाव बिबार बावनायनिफ्राय जागायनानै हारिमु हानजा सुरनाय आरो मोसानाय दिन्थिग्लांनाय हाबाफारि लाफानानै बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै मेहेरगोनाङै खुंफुंनाय जायो। बिजनी इउ.एन.एक गोरायुं मानगोनां दुर्गा गयारी आरो सामलाय आफादनि नेहादारि अरन राजा बसुमतारी बिथांमोना हाबाफारि खुंफुंनायनि सोमोन्दै जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो फै आबुङै मिथिना लानि। दिनैनि बे आगु रंजालि फोरबो फालिनायाव बाहागो लाफैनो हानाय बड'लेण्ड बुब्लि लोगोसे रियेल लाइफ 24 मिडियानि मावथि बिथांमोननिसिम आङो बैसागुनि गाहाम हामलायथिखौ जासिहरग्रोबाय आरो बे मिडियानि गेजेरजों आङो बुहुमाव थानाय गासैबो बर'फोरनो आंनि अननाय, खुलुमनाय आरो गाहाम हामलायनायखौ रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ आङो गिबियावनो जासिहरबाय। दिनै जोङो इउ.एन.एक बिजनीआव सेथि खेबनि थाखाय आगु बैसागु बा प्रि बैसागु बे फोरबोखौ खुंफुंनो थाखाय आखायाव लादों आरो बे फोरबोखौ खुंनायनि गुबै थांखियानो जाहैबाय सोलोंथाइजों लोगोसे उन्दै उन्दै फरायसाफोरनो जोंनि हारिमुनि सोमोन्दै मिथिहोलांनो थाखाय बा हारिमुनि बागै मिथिहोलांनो थाखाय जोङो बे फोरबोखौ लानाय जादों। जों गोबां गोलाव समनिफ्रायनो नैबे जि थांखि बे थांखिखौ लादोंमोन, नाथाय बायदिसिना उसुबिदा गेजेराव जोंहा महामारि कर'ना बिनि थाखायबो जोङो खुंनो हायाखिसै। नाथाय देग्लाय जोङो सेथि खेबनि थाखाय नैबे इउ.एन.एक बिजनीनि सिथ्लायाव जोङो दिनै गोथार रंजालि बैसागु बे बैसागु फालिनायखौ जोङो जागायबाय आरो बेबायदिनो जोङो सोलोंसालिनि फोरोंगिरि, फरायसा आरो बिमा बिफा बिथांमोनखौ लानानै दिनैनि जि गाजा गोमजा जि बैसागु फालिनाय बे फालिनाय हाबाफारिखौ जों जागायबाय आरो दिनैनि बे सानाव जोङो गिबियावनो हाबाफारि बायदियै सोलोंसालिनि जि फिरफिला बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ लादों आरो नैथियाव जोङो बड'फानि सावगारि बे सावगारियाव जोङो बिबार बावनाय जि हाबाफारि बेखौबो लादों आरो बिनि उनाव जोङो जि हारिमु हानजा सुरनाय बे हारिमु हानजा हाबाफारि बेखौबो जों लादों आरो बिनि उनाव जोङो जोबथारनायाव जोङो दिनै जि जोंनि फरायसा, फोरोंगिरि, बिमा बिफा बिथांमोननि जि खननाय, मोसानाय बायदिसिना जोङो हारिमुजों सोमोन्दो थानाय दिन्थिफुंनायखौ जोङो दिनै खालामनो थागथियारि जादों। हारिमु हानजा सुरनायनि मा थांखि दङ? मानि थाखाय लानाय जादों हारिमु हानजा? हारिमु हान्जाखौ जोङो ओरैबायदि थांखियाव लानाय जादों जाहाथे जोंनि जि बर'नि जि हारिमु, जि मावनाय दांनाय, जानाय लोंनाय बायदिसिना जेरै ना हमनाय बायदिसिना बेफोरखौ जोङो जाहाथे बुहुमाव मिथिहोनो हायो बा गुबुन जाथिफोरनो बा हारिफोरनो जोङो मिथिहोनो हायो जोंनि हारिमुआवदि बेबायदि माखासे जि मावनाय दांनाय, माने जोंनि जि जानाय लोंनाय, दानाय लुनाय, हाबा जानाय बायदिसिना जि महरा जोंनि हारिमुआव दङ बेखौ जोङो बुहुमनि मानसिफोरनो दिन्थिनो थाखाय आरो लोगोसे जोंनि फरायसाफोरनो मिथिहोलांनो थाखाय जोंनि जि हारिमुनि हानजा सुरनाय बे हानजा सुरनायखौ जोङो लानाय जादों। बेसेबांसो दिथागिरि आरो फरायसाफ्रा नैबे हानजा सुरनायाव बाहागो लादों? जोंनाव गासै बे फरायसालियाव 300सा फरायसा दं आरो बे 300सा फरायसाफोरनि गासैबो बिमा बिफाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लागोन। खुलुमनाय थाबाय। नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो बे इउ.एन.एक सोलोंसालिनि सामलाय आफादनि नेहाथारि जानानै आङो दिनैनि जोंनि गिबि आगु रंजालि फोरबो फालिनाय बेनि हामलायनायखौ गासै
नोंथांमोननि मिडियानो आरो गासै रायजो राजानो हरनानै आङो जि नोंथांमोननि सोंनाय आङो बेखौ फिननो लुबैदों। जाहोना जाहैबाय जोनोमनिफ्राय मानसिया थांनानै बा जानानै लोंनानैल' थांनानै थानायानो गुबै थांखि नङा आरो सासे सोलोंसाया फरायनानै बा थं थं फरायनानै गावनि जिउ खांनायनि लामाखौल' लायोब्ला जों बेखौ गुबै लामा होननानै जों नुनो मोनाखै। बेनिखायनो सोलोंसा समावनो जोङो गासै जोंनि हारिनि जि आंगो फोरबो बेफोर फोरबोखौ लोब्बा लाखिनानै गावखौ खाब जाहोलांनो थाखाय जोङो दिनै नैबे जोंनि आगु रंजालि बैसागुखौ जोङो फालिनायनि गेजेरजों बिथांमोननो जों गोसोआव सोनो लुबैदों आरो जोंनि हारिनि माखासे गोमालांनो नागिरनाय जेरै जोंनि गाननाय जोमनाय दाग्रा लुग्रा आगजु आइजें आरो हाल मावनाय आगजु आइजें बेफोरखौ जोङो सोलोंसाफोरनो जों माबोरै जोंनि हारिया जागायजेननायनिफ्राय जिउ खांबोखो जे बेफोरनि गेजेरजों जोंहा मा जोङो बेखौ मुलुगाव दिन्थिनांगौ दङ जों बे नोजोरजों जोङो बे बैसागु फोरबोखौ जों फालिनाय जादों। आरो बुंनो थाङोब्ला जोंनि बे आंगो रंजालि बैसागुआ जोंनि एंगारनो हायै जोंनि जिउनि मोनसे गिदिरथार बाहागो। बेनि गेजेरजों जोङो मुलुगाव दिनै मिथिसार जानो हाबाय आरो हारिमुनि गेजेरजों सासे सोलोंसानो खननाय मोसानाय बायदिसिनानि फोरोंनायनि गेजेरजों जोङो गावखौ साखा फारा खालामनायजों लोगोसे जिउ दानायनि जिउ खांनायनिबो लामाखौ जोङो आथिखालाव नुगासिनो दङ। बे नोजोरखौ लानानै जोङो सोलोंसानो मोसानाय खननायखौ जोङो लांफाबाय थानो लुबैदों। बेखायनो जोङो दिनै इउ.एन. एकाडेमि बिजनिया बे बिजनियाव 15 बोसोर सोलिबाय जाबाय नाथाय बिनि गेजेरावबो जोङो गोबां आखुनि थाखाय खुंनो सानब्लाबो खुंनाय जायाखैमोन। गेजेराव जोंखौ जोंनि मानगोनां गोरायुं सारा बुंनाय बायदि कर'नानि जि थासारि बेजों जोङो जोबोद मोगा मोगि जानांबाय। दा नैबे थासारिया जोबनाय लोगो लोगो जोङो मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों बेखौ जों खुंनो लादों आरो बेनि गिबि खेब आरो बेनिफ्राय जोङो इयुनाव खुंलांबाय थागोन होननानै जोङो आसा खालामदों। जोङो मिजिं थिदों जेन' बिनि गेजेरजों जों सासे रोंखा राखा बे फरायसालिनिफ्राय सोलोंसा जोङो सोरजिलांबाय थानो हायो। जोंनो बिनि गुबै नोजोर आरो बे बैसागुखौ जोङो आंगोनिफ्राय आंगोसिन खालामनो थाखाय जोङो नाजागोन। आङो जोबथारनायाव नोंथांमोननो सार गोदोनि आरो दानि रुजुनायाव नैबे बैसागु बोथोरखौ माने दानि इयुन जोलैफ्रा माने जोबोद खम फालिनाय नुनो मोनो दानि जुगाव बिनि सायाव मा बुंगोन सार? जाहोना जाहैबाय नैबे जोंनि जि इलेक्ट्रनिक मिडिया बे मिडियानि माखासे जि जोंनि जोंगा मागा थासारि बा जोंगा मागा बिसिनि दिहुनथाइ बेजों जोंखौ जोंनि दानि इयुन जोलैफ्रा खाब जाहोनो हाया बायदि नुनानै गावसोरजोंनो एडजास्ट जाया बायदि साननानै बे बैसागुनिफ्राय एरायनो सानगासिनो दङ। बेखायनो जों ओरैबायदि गोरा खालामनांगोन सोलोंसालिनि गेजेरजोंनो जोंनि हारिनि गार्जेनफोरा बे सोलोंसाफोरनो बेखौ गोसोआव सोनांगोन आरो बे बैसागुखौ फोथांनानै लाखिनोब्ला जोङो उन्दैनिफ्रायनो जोंहा जोंनि हारिमु जोंनि हारिनि राव थुनलाइ बायदिसिनाखौ जोङो फोथांनानै लाखिनो नाजानांगोन। अब्लासो जों मोनसे बुहुमाव बयनिबो गेजेराव मोजां हारि बा साबसिन हारि जों बेखौ गावखौ गायसननो हागोन होननानै जोंहा साननाय दङ। जों बेखायनो जोङो बे बैसागुखौ जोङो फालिनांगौ आरो जोंनि इयुन जोलैफोर बिथांमोनाबो फालिनांगौ जों बेखौ खावलायगोन। गोजोनथाव खौरां आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395 695 095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।